लोगो मोनबाय थागोन दे दाथ' जायगानि जाखाबायना बाय फंबाय बाय हेल' एभ्रिवान गुड मर्निं दिनै मर्निं सिखारनानै मिथुनि साहा फुदुंनाय लोंनो मोनसिगोन आरो ओमफ्राय एक्चुअलि जों मैया हरावहाय बिराद लेट नाइट सफैदोंमोन ओंखायनो दिनै सिखारनायाबो लेट जाबाय खमावबो 9:30 जाबाय आरो ओमफ्राय सिखारनानै मिथुनि साहा नै बिथिं दङ बिथाङा नै संख्रि साहासो खिन्थु ओमफ्राय बे मोनसे ड्रागन फ्रुट मेया लाना फैलायदोंमोन आङो सिंनिफ्राय थाइसे ओमफ्राय नै चक्लेटआबो सुटियाव चक्लेट होनायखौ जायाखै आङो ओरैनो लाबाय थादो नोंनि थाखाय हाय गुड मर्निं बेसेरा नायलाय बोरैबाथार फुदुंदों छे साहाबो फुदुंनो रोङा इसोर बोरै जाबावनांगौ जाखो गोखाबो गोखा टेस्टबो गैया जेबो गासिबो टेस्टलेस बिदि फुदुङो सोरबा तारमाने ओरैबायदि जायो दावदैखौबो ओरैबायदि जायो शुटिंआव माने ओरैबायदि फुंनि सानजौफुनि दावदै दैसे होबाय थायो ओंखायनो मा होनो गेस्ट्रिक जाजोबदोंना ओमफ्राय मा होनो बे संख्रि साहाखौ लोंबाथाय गेसफ्रा मोजां मोनो आरो ओंखायनो मिथिबाय मा नायदों नोङो मा सिख्लाफोरनि फट'सो नायबाय थायो रा नायाहाय ओरैनोसो होनदों ओमफ्राय दिनैथ' राkshabandhan गासिबो आंनि फंबाय बिनानावमोननिसिम हेपि राkshabandhan बयनिसिमबो ओमफ्राय दायो जोङो ओंखारलांबावगोन नालाय दिनै लेट जागोन 1टानिफ्राय जागोन आरो शुटआ ओमफ्राय दा जोङो 12टा बा 11:30 बिदियाव ओंखारलांगोन ओमफ्राय दा ओंखाम जानोसै ओंखाम ओरै संना जानि आलु एवहैनोसैथ' मिथु ना आलु एवनानै जालांसै दिनै फैबाय था बिदिब्ला ये लो मिठू तुम्हारे लिए रक्षाबंधन का एक चॉकलेट मस्ट वेलकम खेबसे ओरैनो हरदो बयखौबो रक्षाबंधननि विश खालामहरदो आंनि चेनेलाव नों माबा बिबोनांफोरखौ बा बिनानाव फंबायफोरखौ विश करदो बयनिसिमबो हेपि रक्षाबंधन इसोर बर'बाबो माबा बिसलायरायो ओंखार बर' जानानै मोजाङै बर' शुद्ध रायलायनो रोङा माबायदि हौवा मोनखो आङो बहा बोसोर लोगोफोर मिथुनि साहा फुदुंनाया साफात थालायलायो सिङाव लोंनोसै बिदिबा रक्षाबंधननि आंखौ हरदोंमोन ना आंनि नङा एक्ट्रेसनिसो नंगौ ने आंनिया बेसो एक्ट्रेसनिसो बाव नामा फैनि आङो लानो मोनाखैमोन दिनालाय थांबाय अबस्था खाराब नोलाय खनसे नोलाय बेखौ हमना होलाय बै मिथिनि भिडिअ लानांगौ भिडिअखौलाय सोर लाबोगोन दालाय ओइ आब' हेलना फैदो लान्च खालामगासिनो दं बिथिं जोङो जि टेस्टि मोनहाय ओंख्रिया आब' फैदो आब' हेलना फैदो फैदो भिडिअ कल ना फट' कल भिडिअ कल ना फट' कल बाय
लोगो मोनबाय थागोन दे दाथ' जायगानि जाखाबायना थिगसो सान्दुं दुंदों खिन्थु बापरे बा किटचेन बानायबाय थादो जायाखै मा होनदों पियासखौ लास्टावसो होयो आलुखौ एवग्रोनि जों साबैसे जों सानैल' ओमफ्राय बिसोरो आब'मोना बेजोंनो हा दे बेजोंनो हा नों हा आं एवगोन नों हादो आं एवगोन ना तुम आलू काट के दो हम फ्राई करेगा गरम हाय दिनै थिगसे अ मा संलांदों ये क्या है दाल है चाय है बेयावनो फुदुंदोंमोन आरोखि बे साहाखौ माथो मोन्दों आलु हानो मोननानै मोजां मोन्दों डायलगा है जाथ्राखै बिदि आलु हायो नामा फिसा फिसा हा ओरै गोलाव गोलाव मिजि मिजि हर आं हानि नों रोङा उदैयाबो मायाबो आंना आखाइया लेथ्रा जाजोबगोन आं हानो बादों आं आलुखौ हानो जेबो नंला दे हानोसै बिदिनो हा अके बांद्राय गिदिर गिदिर नङा थाब मोननाय नङा मा स्टाइल हाजोबखो ओमफ्राय बोरैबा हाजोब्बाय मानसिया आलुखौ डेन्जार गोसोम नुखादों मानसिखौ नायलाय मबाइलनि आसोरसो बे एफा गोसोम नङा बेसारा नङाबा ना मिथियो दायो आं एवनोसै सारायाव नै खिन्थु साराया बे अलरेडि बे लोगोफोर थाव होबाय आं सारायाव थावखौ बुरजा होखाबाय आं खारन दावदै दैनै बेखौबो होफागोन ओमफ्राय इथिं आलु फ्राय खालामनानै लास्टाव दावदैखौ होफानोसै आं आलुआवनो आब'आ नै मटर एवना गालांदो दावदै होजासिगोन माने हालदै होबाय नालाय आङो थावखौ बुरजा होखाया मोजां जाबाय ना मिथु ओहो दावदै होनसां आय कल्डेन हाबलांदों कल्डेन जाहोगौमोन आं नोंखौ दिनै गोथाव जायोहाय बिदि जाबा नों जाफेरगोन ना जाफेराखै नों मोनजाफेराखै जानो हागौ बिदि मानो मोनजाया जानो मोजां एवनोसै आरो खाथियाव नायलाय नोङो माबायदि जाखो दावदै जागोन बे आरो फाइनाल लुक्सखौ दसे उनाव देखायगोन र' आं नोंसिनो मा जाखो अ नै फाइनाल लुक्स मोनथारनोसै एसे नांगौ आरो दैनैसो होबावनो मोनबा मोजांसिन जाबायमोन गोथाव ओंखाम जानोसै मिथु जाबायानो आंना लोगोफोर फाइनालि जाखां लोंखां दा रेडि जाबाय थांनोसै मिथुआबो रेडि जाबाय बिथिं नै चल मिथु देर मत कर फैबाय थादो बिदिब्ला जोंजों लोगोसे आरो आङो दा ब्लगखौ एसेयावनो फोजोबसै नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आरो खनसेबाव हेपि रक्षाबन्धन आंनि फंबाय बिनानावमोननिसिम गासैनिसिमबो बाय बाय